जोंनिया लोगोआ सासे बुरैबावबाय दुखु जादों Hello guys. Asli. मोजाङै अनबानो जाबाय हेलौ लोगोफोर नै जोंहा टमटमजों लोगोनि हाबा जानो थांदों लोगोआ दिनैनिफ्राय सासे बुरै लायनोसै जोंनिया जों दुखु मोनदों लोगो सासे जोबसिगोन आसकिलि नै बेहाय नै हाबानि लाहार फाहार सोलिबाय थादों हाबा होगोन बेहायनो नै लाहार फाहार सोलिबाय थादों हाबानि नैहाय नै सुनै थेमाखौ नायखालि सुनै दोंग्राखौ लोगोनि हाबाखौ नैबेनो होगोन आरो ना नैबेनो लोगोनि हाबाखौ दिनै बरायना लादों बेयाव जागोन ना नैबेनो होगोन लोगोनि हाबा जाखावनांगौ नै ना जाबाय नै बिथिं आरो अमा जाखावदों नै आरो लोगोफोरा लोगोनि हाबायाव जायाबा सोरनि हाबायाव जानो हानै थुसुदों नै रेख'फोरा नै थुसुबाय नै अरे खाओ ना दबा के अरे पेल के खाओगे तो रेल के मारोगे ये बात याद रखते तो आज नहीं ना आती है हालत लोगोसे दानिया नै हौवा गोदानखौ दम होबाय जोङो लोगोखौ मोजां अनाबा दे नोंखौ होननानै दम होना गारबोबाय जोंनिया खोथा गैया शाबाश बेटा बहुत बढ़िया मोनजागौनायखाय दानिया जों बिदाय लाबाय नै लोगोखौ बाय बाय दिनैनि मिनि ब्लगा एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे लोगो नोंनिसिम कंग्रेचुलेसन्स हेपि मेरिड लाइफ मोजाङै संसार जादो थेंक इउ